दिनै बिटिआर सरकारा मानगेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव निसिमा हालामनि नैबे आइलेण्ड ओनसोलाव दिप ओनसोलावहाय जोङो 12टा खामानि मावनाय दालां लामा कालभार आरो जोंनि मा होनो पिएनआरडि नि माखासे खामानिफोरखौ जोङो दिनै फिथा होनानै आरो गायसननायजों लोगोसे माखासेखौ लामा खेवनानै होनाय जाबाय। गतिके बे हालामखौ जौगाहोनायनि थाखायल' जों खामानि मावदों बे नङा, दुलाराय बिटिसिनि 40 समष्टिखौनो जोङो जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। नाथाय स्पेसियेलि बिथां चिफ प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदि आं दिनै बे हालामाव फैनानै जोंनि सरकारनि मावनाय खामानिफोरनि फिथाखौ जोङो हानो फैनो हादों। आरो मोनसे खामानिया जादों नैबे जोंनि कि गाव सिसुबारि गामिनि गासैबो मुसलमान भाइफोरा इस्लाम भाइफोरा दिनै फैनानै प्रमद बर'जों लोगोआव थाफानानै शान्ति इउनिटि आरो मा होनो माने पिस इउनिटि एन्ड हारमनिनि थाखाय खामानि मावनायाव दिनै हेफाजाब होफैबाय। हिन्दु मुसलमान पार्थिखौ गैयै बर' अनाबर' पार्थिखौ गैयै समाज दानो थाखाय दिनै मुसलमान ভাইफोराबো ओंखारबोदों। আমি মুসলমান ইসলামিক ভাইসকলক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো। আজি আমাৰ সকলোৰে চকু মেলিছে যি সময়ত 17 বছৰ বিপিএফৰ দিনত আমি বড় অনাবড় চকুতি কথা কৰিবলৈ সক্ষম নহৈছিল, এই সময়ত আজি আমি হিন্দু মুসলমান বড় অনাবড় সকলোৱে হাতে হাত ধৰি পেলাই শান্তি সমন্বয় ঐক্যতা আৰু প্ৰগতিৰ কাৰণে কাম কৰিবলৈ ওলাই আহিবলৈ সক্ষম হৈছো। বহুত ভাল লাগিছে। বিশেষকৈ শিশুবাৰী অঞ্চলৰ আজি প্ৰায় 100 জনমান মানুহ আজি ইউপিপিএল দলত যোগদান হৈছে। তাৰ কাৰণে এওঁলোক সকলোকে অভিনন্দন জনাই আপোনালোককো ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছে এই সময়ত আমাক সহায় কৰাৰ কাৰণে। आउट ऑफ 32 सीटखौ जों देरहाखादों ओरैबाबो इउपिपिएल दलआ। गतिके नो अपोजिशन, नेक्स्ट गभर्नमेन्टआव अपोजिशन थानाय नङा। बिपिएफ मात्र 2टाহে जिखिब, আমি जोङो 30 देरहागोन आरो बाकी 6टाটো কোনো পলিটিকেল পাৰ্টি অলপ তেনেকে 1-2টা লৈ পেলাই জিকি যাব পাৰে।